खुलुमबाय बयखौबो फिन मोनसे गोदान भिडिअ फरायबाय स' लोगोफोर दिनैनि जानो गोनां मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे माखासे जोबथेसालियाव थानांनाय जोंनि बिर जोहोलावफोरनि जे बेल हियारिं जानो गोनां बिनि फुल आपडेटआ फैबाय। थ' बे माने कमप्लिटलि जाजोबासै। बिनि फुल आपडेटखौ इउनाइटेड फार्म एक्स एनडिबिनि नेहाथारि बि रिमोनलां सारा माने रोखा रोखा फोरमायदों। नोंथांमोना नैबे बि रिमोनलां सारनि माखासे आपडेट होनायखौ नायोब्लानो बुजि मोनगोन। दिनै जे रन्जन दैमारि सारजों लोगोसे साद' एनडिबिनि सोद्रोमाफोरनि जे सिबिआइ केस सुप्रिम कर्टआव हियारिं दङमोन, बियो दायो दिनैहाय फुल हियारिं जायाखिसै। गभर्नमेन्ट उकिला आरो 2 उइक सप्तानै टाइम बिबावबाय। दा जेबो साननांगौ गैया, ओरैनो जायखिया सप्तानैनि उनाव जिखुनु लिस्ट जाफिनगोन आरो बेवहाय जाफिनगोन आसा खालामदों। बेखिनि समाव जोंनि दैदेनगिरिफोरा जोंजों लोगो मोनहैगोन होननानै। दा बेयाव जेबो गोनो गोथो साननांगौ गैया, जागोन। जायखिजाया गासैबो क्लियार। सप्तानै टाइम बिनाय हिसाबै आसा खालामदों सप्तानैनि गेजेराव माबा मोनसे जाहैगोन होननानै। दिनै आं बेखौनो फोरमायहरबाय, रावबो गोनो गोथो जानो नाङा आरो दुरबल जानांगौबो गैया। गासै जोंनि लोगोफोर आरो न'खरनि साफ्रोमनिसिमबो लोगोसे गासै बर' रायजो राजाफोरनिसिमबो फोरमायहरनाय जाबाय। जायखिजाया हियारिंआ जादों, नाथाय सप्तानै टाइम बिबावदों। बे सप्तानै टाइमखौ जों नेनांगोन आरो गोबाव बोसोर नेबोबाय जोङो। नेयै नेयै दा फाइनाल स्टेजाव फैबाय। दा बे सप्तानैखौ जों नेनांगोन आरो बेखिनि समाव गावजों गाव गाज्रि मोनलायनांगौ बायदि बायदि बखिलायनांगौ होननानैबो आं साना। बेवहाय रावनिबो बायदि बायदि होथेनाय मानाय बेबायदि खोथाफ्राबो फैनो नाङा। जागोन, गासैबो जालांजोबगोन। दायो जोङो सुप्रिम कर्टनिफ्राय ओंखारबाय। नैबेनो सुप्रिम कर्ट अफ इन्डिया, गोजौसिन बिजिरसालि। मोजां मोनदों खोनाफैनानै। जायखिजाया गोबाव सम नेनाय मानि नेबाय नालाय, नेखांनायनि उनाव दिनै दा फाइनाल स्टेजाव फैबाय। जों बेखिनि समखौ नेनांगोन। गभर्नमेन्ट उकिला दायो सप्तानै टाइम बिदों आरो जोंनि गासै उकिलफ्राथ' गासैबो रेडि, थियारिमोन। नाथाय मा खालामनो, गभर्नमेन्ट उकिला बिनाय हिसाबै दा थाथ'फिननो गोनां जादों। आसा खालामदों बिथांमोना जेरैबायदि टाइम बिदों, बेखिनि समाव जोंनि दैदेनगिरि बिथांमोना टाइम जानायजों लोगोसे बा सम जानायजों लोगोसे बिथांमोना उदां अख्राङाव फैगोन आरो जोंजों आरो गासै बर' रायजो राजाजों थाफानानै समाजनि हारिनि गासै खामानिफोरखौ मावनो सुबिदा मोनगोन होननानै आंहा फोथायनाय दं आरो बेखिनि फोथायनायखौ गासै बर' रायजो राजाफ्राबो लाखिनांगोन। लोगोसे जोंनि गासै सोद्रोमा बिथांमोनाबो लाखिनांगोन। दा जायखिजाया दिनैनि जि हियारिं जानो गोनांमोन बा जादोंमोन, आं बेखौ नोंथांमोननो फेसबुकनि गेजेरजोंनो फोरमायहरबाय। मोनसेल' खावलायनाय, बेयाव गावजों गाव बायदि बायदि सोंखारिलायनानै निउस मिडियाफ्राव बखिलायनाय मालायनाय बेफोरो जेन जाया, आं बेखौ खावलायहरो इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनि गाहाय नेहाथारि जानानै। गोजोन्थों।